औ बे समाव आं दंफैयो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव SMB स्टेडियामावहाय बे समावहाय दिनै उमेन्स जोलुर बादायलायनाय हाबाफारिया जानानै थांगासिनो दङ आरो बे समावहाय जोङो मैयानि फार्स्ट जेनाखि जोलुर बादायलायनायनि सायावहाय बिथांमोना नैबे पाटगाव FCनिफ्रायहाय बिथांमोना देरहासार जानो हादों आरो नैबे समावहाय आङो आरो नुनो मोनबावदों जे क'क्राझार साइ क्लाबाहाय लोगोसेयावहाय बेवहाय 8 गल सोदों होननानै जोङो बेखौ नुनो मोनदों बे खेबावहाय आरो गाबोननि समावहाय फाइनाल गेम जानो थांगासिनो क'क्राझार साइ क्लाबनि जेनाखि अपुर्णा नार्जारि बिनिफ्राय आं खोथाखौ मोनथिनानै लानो आंथ' सिगां जेनेबा उन्दैयावनो लासै जागायखादोंमोन गामियाव बिनिफ्राय आं साइ हस्टेलाव जेब्ला क्लास 8 जादों अब्ला जइन लादों बिनिफ्राय आंनि गेमा जागायजेनो आरो मेन टुर्नामेन्टफ्रा नेसनेल गेम गेलेनायफ्रा जागायजेनो आरो नोंखौ सोर थुलुंगा होजेना बल गेलेनो आंनि फादारा औ दायो बेवहाय गेलेफैनानै नोंथांनि मोन्दांथियाव माबायदि पर्बजरावदि नोंथाङा दिनैहाय गिबि खेब फुटबल गेलेफैदों बेहाय नोंथाङा माबाफोर बुंनो गोनां दं नामा गेलेग्रा जों गेलेनो फैदों जोंखौ सापर्ट खालामदों रायजो राजाफ्रा फैनानै जइन लाफैदों इन्जय खालामदों बे जोंनि थाखाय एक्साइटेड फिलिं खालामो थेंक इउ आंथ' गलखौ काउन्ट खालामाखै जोंनिया बेनि थाखाय जोंनि कच दंखायो कचआ गावनि नायनानै जोंखौ मा प्रेक्टिस नांगौ बेखौ कचआ गाव मेनटेन खालामो गावनि खामानिखौ मावो